बिश्वनाथ जिल्ला बाथौ गौथुमा मोनसे मोजां हाबाफारि लादों बिथांमोना बियाब दावबायनाय बे हाबाफारि लादों बेयावहा जों लोगोसे दंफायो बेयावहा जोङो बे बिश्वनाथ जिल्ला बाथौ गौथुमनि गाहाय आफादगिरि जोंहा गाहाय नेहाथारि बिथाङा जोंदो दङ सिगाङाव जों बेखौनो दिनै मोनथिगोन बिथांमोना जे बे हाबाफारिखौ लादों बिनि मेन थांखि जों बेखौ मोनथिगोन सिगांगै दिनै नोंथांमोना बे बियाब दावबायनाय हाबाफारि जे लादों बे बियाब दावबायनाय हाबाफारियावहा नोंथांमोना मा थांखि लानानै बे हाबाफारिखौ लादों बेखौ फोरमायदों। गिबियावनो आङो बिश्वनाथ जिल्ला दुराय बाथौ गौथुमनि नेहाथारि जानानै बाथौ बिबुंसारखौ आङो गिबियावनो बरायग्रोना लाग्रोबाय खोब साबायखर बे समावहाय आङो बुंनो नागिरदों जोंनि बिश्वनाथ जिल्ला दुराय बाथौ गौथुम आफादा सनितपुर जिल्ला जानाय समाव दिनै 3 बोसोरबो जायाखै 3 मास आखायाव दंबावो थांनाय 2017 सनाव सनितपुर जिल्लानि बालाबारियाव बेलस्रियाव जादोंमोन बेनिखायनो दिनै जोङो नैबेहाय जोंनि जे बिश्वनाथ ओनसोलनि जे जिल्ला दावबायनायनि गेजेरजों मिरु गौथुमा बोसोन होनाय हिसाबै जोंबो बिश्वनाथ जिल्लाया माने आनसलिक बियाब जोङो रायजो राजानि खाथियाव थांथारनानै ग्रासरुटआव थांथारनानै जोङो बिनि दुखु सुखु आरो बिनि बेसेबांसिम फोजाखांनाय हाबाफोर लादों बेखौ जों गाव मिन्थिनो थाखाय जोङो गावनो सांग्रां जानानै जों फैनाय जादों आरो दा बेहाय जोङो दिनै 4थि आगानाव सुरदों थांनाय जों 2020 सननिनो थांनाय 25/9/2020 थामहिनबा जोङो थांनाय 25 तारिखनिफ्राय दिनैसिम दिनै 27 अक्ट' जादों दिनै जोङो आखायाव जोङो दिनै 4थि खेब नैबे आगान सुरदों बेहाय जोङो जों बे आनसलिक दावबायनाय गेजेरजों जों दिनै मोननो हायो जोंनि गुबै थांखि जों मोननो हायो जे गमामायै इसोर सिबिनाय खान्थिया ग्रास लेभेलावसो बांसिन बिहोमा दं दामनाय देनाय आरो इसोर सिबिनाय आरो मानसिफोरा गोबां माने तत्वफोरखौ बुजिनो थाखाय लोब दावबोनाया ग्रासरुटआवसो दं बेखायनो जोङो दिनै बिश्वनाथ जिल्लाया बेखौनो जों बुंनो लुबैयो जे जोङो गमामायै मानसिफोरनि तत्वखौ एबा जोंनि मानसि माहारि जाना जों धोरोमखौ जों गेरेमसा खालामनायाव जोङो मुलुगनां खालामनो थांनायनि सिगां जोंनि न'खरारि गामि लेभेल हाबनानै जों रायजोखौ जों मोजां सांग्रां खालामनायासो जोंनि गुबै थांखि होननानै जोङो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय जों बेखौ सांग्रां खालामना जों लानाय जादों आरो बे आफादाव जोङो बेखौ मोननो हायो जे दिनैनि दिनाव जोङो जे मोनसे COVID-19 महामारिखौ जोङो ससियेल डिस्टेन्स मानिनानै जोंनि नैबे बिश्वनाथ जिल्लानि बाथौ धोरोम गौथुमाव जोंनि थांना थानाय सुबुं बिथांमोना दिनै जोंखौ जाय समनिफ्राय बिश्वनाथ जिल्ला आफादखौ दाजेननायनिफ्राय आरो जाय समाव माने सनितपुर जिल्लाखौ दाजेननायनिफ्राय बे बिश्वनाथ जिल्लानिफ्रायबो गोबां बिहोमा दं बिथांमोनखौ जोङो नागिरनानै जों मोननो हादों बिथांमोना सोरबाबा रुंसारि जाबाय सोरबाबा दिनै थांनानै दङ सोरबाबा पेरालाइसिस जानानै दङ बिथांमोनखौ जों मोननो हादों फैनानै नुफैनो हादों बेखायनो जों खोब बरायदों आरो बेहाय जोङो बाथौ बिबुंसारनि गेजेरजों जों बेखौनो मोनथिहोनो मोननानै गोजोनदों जों दायो जेबो बेले बेजे गैथ'वा जोंनि इसोर सिबिनायाव गुबुन हारिनि धोरोमनि मानसिफोरखौबो जोङो बेहाय जों बाथौनि धोरोमजों जों बिथांमोना जोंखौ बरायनानै जोंनि बाथौ धोरोमखौ बिथांमोना सिबिनायनि खान्थिखौ जोङो दिनै नुफैनो मोनदों। आरो मोनसे सोंथिबाव नोंथांमोननि बे जिल्लायावहा दासिम बेसेबांसो बियाब आरो बेसेबांसो न'खर दङ जोंनि एसे फोरमायगोन जोंनि बेयाव बिश्वनाथ बियाब हिसाबैबा जोङो 600 घर न'खर दङ आरो बिश्वनाथ जिल्ला हिसाबै जोङो लागासिनो दङ दा जोङो बियाबा खैथासो दङ बियाबा जोंनियाव 6टा जाबाय मोनसे गोदान फैबाय बिश्वनाथ नोगोर बाथौ समाज फैबाय बिश्वनाथ आनसलिक दाबाय बिथांमोना बावैसो बिथांमोना नैबे COVID-19नि सिगां माने बन्द'नि सिगां बियो बिथांमोना दानानै अलरेडि सोलिगासिनो दं अर्थात मैयासो जों बेहाय हाबनाबो फैनाय जादों आरो जोंनि गेजेराव बाथौ सिबिनाया जोंनाव जेबो बेले बेजे गैथ'आ खोब माने सोरबाबा हिन्जाव गोदान नायनो थांनायाव बिखेखरि बाथौनि नेमखान्थिखौ लोब नायनो थांनायाव सौदावनानै माखासेफ्रा मोजां आब्रुथिखौ नुनानै बाथौ धोरोमखौ आजावदों गुबुना माने डाइरेक्टलि माने धोरोम फोसावनो थांलायनो गोनां जायाखै गावसोरनो माने बै हिन्जाव गोदान नायनो थांनायाव बा सोरबा माने जोनोम आसार खुंनो थांनायाव सोरबा बिसिखि खानो थांनायाव माने बाथौनि माखासे बिहोमाखौ मोजां आब्रुथिखौ नुनानै बिथांमोना गावनो आवगायबोदों सिजौ दंफां गायनानै माने बाथौ धोरोमखौ लानानै गावनि गुबै धोरोमाव फैफिननायनि थांखिखौ नोजोरखौ दिनै नुनो मोन्दों जोंनि बिश्वनाथ जिल्लायाव आरो खना खनला थानाय माखासेफ्राबो बाथौ धोरोमावनो फैगासिनो दं बेखिनियावहा नोंथांमोननिफ्राय जोङो